हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं फंबाय नबजित नार्जारिनि मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां लानानै फैलायबाय। नोंथांमोना फारियै नायलांदो। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ, जोंनि बर'निनो आगोमा फिसा फंबाय नबजित नार्जारिया दासान्दि DID लिटिल मास्टार सिजन 5 आव बादायगिरि। फंबाय नबजित नार्जारिया बावैसो सिगां फेसबुकनि गेजेरजों फोरमायदों दि थांनाय 21 आरो 22 मेआव जालांनाय नैथि खोलोबनि भट हरनाय हाबाफारियाव नबजित नार्जारि बिथाङानो बांसिन भट मोननो हादोंमोन। आरो बे भट हरनायनि गोजोननायजोंनो बिथां नबजित नार्जारिया बयनिसिमबो भट हरगिरि बिथांमोननिसिम गोजोननाय बावहरदों आरो साबायखर बावहरदों। आरो उननि समावबो बेफोरबायदिनो भट हरनानै बिथां नबजित नार्जारिखौ देरहाहोनांगौ होननानै बिथांखौबो खावलायहरदों। उन समनि भट हरनायावबो नोंथांमोना गासैबो गोबाङानो साननानै दंमोन नबजित नार्जारि बिथांनि रिजाल्टआ बोरै जाखो होननानै। नोंथांमोना एसेबाबो गोजोनबाय जानांगौ। आरो फंबाय नबजित नार्जारिया देरहानायसिम आगानसे आवगायबावबाय। बिनिखायनो नोंथांमोनखौ आंनि साबस्क्राइबार आरो भिउवार्सफोरखौ गासैखौबो बिथां नबजित नार्जारिनो भट हरनो थाखाय खावलायबाय गोसो गोथारै। आरो बयनिख्रुइबो बांसिन भटनि अनजिमा मोननो हानानै गावनि नखर, गामि ओनसोल आरो गासैबो बर' हारिखौनो बुहुमाव मिथिसारहोनो हायो। बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायबाय, जानो गोनां भट हरनाय हाबाफारियावबो साफ्रोमबो भट हरगिरिफोरा भट हरबानो जाबाय। आरो बेफोरबादिनो गोदान गोदान आपडेट मोननो चेनेलखौ दासिमबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे गोदान गोदान आपडेट मोननो हायो। बेखौनो आं खावलायबाय। आरो खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै ला।